खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ गुवाहाटीआव मोनसे गिख्रंथाव जाथाय सोमजिदों। गुवाहाटी मालिगावनि कामाख्या नगराव अर खामनानै बिमा फिसाजोआ जिउ खहा जादों होननानै खौरां मोननाय जादों आरो बिफाया खुनुरोखोमै जिउ रैखा जानायखौ मिथिनो मोन्दों। सर्ट सार्किटनि थाखाय बे अर खामनाया जानायनि सन्देह खालामदों, नाथाय बेयो सर्ट सार्किटनि जाथाय नङा होननानै पुलिसआ फोरमायथिदों। फैगौ बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ आरो इउपिपिएल मोन्नैबो राजखान्थि दोलोआ खौसे जानायाव आंहा गोसो दङ होननानै बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारी बिथाङा खौरांगिरिनि सोंथियाव फोरमायथिदों। जुदि जों बिपिएफ आरो इउपिपिएल मोन्नैबो राजखान्थि हान्जाया खौसे जायो अब्ला बिटिसिआव गुबुन राजखान्थि दोलोफोरा जोंजों जुजिनो हानाय गोहो गैया होनना हाग्रामा महिलारी बिथाङा फोरमायथिदों। 134थि डुरान्ड कापनि प्राइज मानिखौ बारायनानै 3 कौटि रां खालामनाय जाबाय होननानै खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि एयार चिफ मार्शेल एपि सिंहआ डुरान्ड कापनि 134थि खोन्दोआव बाहागो लानाय गासैबो हानजाफोरनो हामलायथि जासिहरदों। डुरान्ड कापखौ लारि-लारि 3थि बोसोरनि थाखाय सिटी अफ पिस क'क्राझाराव खुंफुंनो थांगासिनो दङ। चिफ अफ एयार स्टाफ एयार चिफ मार्शेल एपि सिंह पिभिएसएम एभिएसएमआ डुरान्ड कापनि 134थि खोन्दोआव बाहागो लानाय गासैबो हानजाफोरनो गाहाम हामलायथि बावहरदों। रायजो सभा आरो लक सभानि एमपि रोंगोरा नार्जारी आरो एमपि जयन्त बसुमतारी बिथांमोना रेल मन्थ्रि अश्विनी बैष्णव बिथांजों लोगो हमदों। बड'लेण्डआव कारखाना गायसननाय आरो ट्रेन थाथ'नायजों सोमोन्दो थानाय आयदाफोरनि सायाव जथायै सावरायदों। मिरुनि रेल मन्थ्रि अश्विनी बैष्णव, रायजो सभानि एमपि रोंगोरा नार्जारी आरो लक सभानि एमपि जयन्त बसुमतारी बिथांमोना जयै सावरायनायखौ नुनो मोननाय जादों। गुवाहाटी नोगोरमानि आदिंगिरि सुर्यपाहाराव आयेन बेरेखा हानि दखल खालामनायखौ नुनो मोननाय जादों। 70निबो बांसिन सन्देह गोनां दखल खालामग्राफोरा सुर्यपाहारनि मुंखौ सोलायना कुदरतपुर खालामबाय होनना खौरां मोननाय जादों। लोगोसे माद्रासा आरो मस्जिदबो गायसननायखौ नुनो मोनदों। 27 नं नाग्रिजुलि समस्तियाव दोलोनिफ्राय टिकेट मोनाब्ला उदां बिजाथिब्लाबो गेलेगोन होनना कृष्ण पद्मरा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। नेशनेल लिबारेशन फर्स अफ बेंगलि एनएलएफबिनि बारग' चिफ इन कामान्डार कृष्ण पद्मरा बिसायख'थि गेलेनो साखाफारा जादों होनना खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिदों। जापाननि मोनथाम कम्पानिया आसामनि लाइमोनफोरखौ जापानिज राव सोलोंनायनि फोरोंथाय होनायजों लोगोसे जापानाव खामानि मावनो खाबु होगोन होनना गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय सानाव बङाइगावआव सासे लाइमोन सिख्ला इन्जिनियारा गावखौ फोथैना लानायनि दायाव सासे इन्जिनियार आरो एसडिअ'खौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय होननानै गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों। बिटिआरआव गोदानै जोनोम मोननाय एपिबि राजखान्थि दोलोआ गामियाव मिटिं लानानै जेबो मिथियै आरो गोसो गैयै रायजो राजाफोरखौ जयनिं जाहोनायनि गोख्रों अजद लाबोदों। गुकुलकाटा गामिनि रायजो राजाफोरा बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै बिटिआर ओनसोलाव गोदानै जोनोम मोननाय एपिबि राजखान्थि दोलोआ बावैसो सान सिगां जमदुवार बियाबनि सिङाव थानाय गुकुलकाटा गामियाव मोनसे मेल लादोंमोन। मेल खोनासंनो फैनाय रायजो राजाफोरखौ जेबो मिथिया हसिया आरो गोसो गैयाब्लाबो दोलोआव जयनिं जाहोनायनि अजद लाबोदों गुकुलकाटा गामिनि रायजो राजाफोरा। 134थि डुरान्ड कापआव बड'लेण्ड एफसिआ गोख्रोंसिन गेलेनो थांखि लादों। स्पेननि गेलेगिरि पेड्र' आस्ट्रे लपेजआ बड'लेण्ड एफसिजों गेलेनो साखाफारा जादों। सानथालि देंखोनि गेदेमा भारत टुडुआ सिएम प्रमद बर' बिथांनिसिम हामलायथि हरदों। बिटिआरनि लाइफ टाइम एचिभमेन्ट बान्थाखौ गिबिसिन मोननो हानाय सानथालि देंखोनि गेदेमा भारत टुडु बिथाङा सिएम प्रमद बर' बिथांनिसिम हामलायथि हरदों। सानथालि देंखोनि गेदेमा भारत टुडु बिथाङा फोरमायथिदों। थांनाय 5 बोसोराव बड'लेण्डआ गोबाङैनो सोलायबाय। आथिखालाव जेब्ला बड'लेण्डआ रायज्लायो अब्ला गासै मुलुगानो खोनासङो होनना फोरमायथिदों।
आरोबाव मख'नो गोनांदि बिस्थिराम बर' बिथाङाबो लाइफ टाइम एचिभमेन्ट मोनफुंनो हानायाव सीएम प्रमद बर' बिथांनिसिम गोजोननि हामलायथि बावहरबाय। बिस्थिराम बर'आ बिटिआर सोरखारनिफ्राय मोसानायनि थाखाय मोनसे लाइफ टाइम एचिभमेन्ट मोनफुंनो हानायाव सीएम प्रमद बर' बिथांनिसिम गोजोन हामलायथि हरबाय। बड'लेण्ड सिनियर सिटिजेन्स फरामनो गावनि फान्डजों लुफुंनानै होनाय गोदान बाउण्डारि वाल बेखेवनानै होदों एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा। बड'लेण्ड सिनियर सिटिजेन्स फरामनो गावनि फान्डजों लुफुंनानै होनाय गोदान बाउण्डारि वाल बेखेवदों एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा। बड'लेण्ड सिनियर सिटिजेन्स फरामनि मावख' लुफुंनो गोनां क'क्राझारनि सत' आदाबारियाव थानाय हायाव गासै 10 लाख रांनि बाजेटजों लुफुंनानै होदों सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा। चिरां जिल्लानि भारत-भुटान सिमा ओनसोल दादगारि हाथिसाराव दावबायफैदों प्राइड इज इन्टारटेनमेन्ट प्राइभेट लिमिटेडनि गुवाहाटी निउज लाइभ आरो एनइ निउजनि बिगोमा आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि अनजालि बिसि रिंकी भुयान शर्माया। बे हाबाफारियावनो बाहागो लादोंमोन निउज लाइभ टिभि चेनेलनि एडिटर इन चिफ जरिर हुसेन, चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि जतिन बरा आरो आसाम फुटबल गौथुमनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांमोना। नि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।